हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर नै दिनैहाय आङो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम बयबो नायलां लोगोफोर नै दिनैथ' काति गासा नालाय इनिफ्राय जों साथि सावनो थाखाय जगार खालामनायफोरखौ नोंथांमोननो देखायलांनोसै लोगोफोर जोङो दा औवा दाननो थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो लोगोफोर नै लोगोफोर गनखौ दानखांबाय नै थुननो थाखाय आरो नै लोगोफोर बेवहाय जोङो माबाखौ काति गासाखौ सावनाय जागोन माने साथि सावनाय जागोन बेहाय आलारि बाथि नै जेनेबा नैबेखौ ओरै दोननानै थुगोन खोन्थिथारबाय आं नै नोंथांमोना नायनानै लादो माबा जोङोहाय खायनायाव नै बियो जोंहानि नैखिजाबाय खाथियाव ओरै दावबो ओरै नैखिजा दावबाव नै बियो जोंहानि आदा बिसानावसो जोङो गनखौ दाननो फैदो लोगोफोर जोंहानि आदा आइ बिखुनजोनि बिफा नै लोगोफोर जोङो दा गनखौबो दाननानै लाबाय आरो बाथिखौबो माबानानै लाखाबाय बानायनानै लाखाबाय थालिरनि आलारि बाथि बिनिफ्राय लोगोफोर मोनसे खोथा नैहाय आङो खोमायाव सना गानबाय नै मोनसेयावबो गोजौआवहाय मार गाननो लुगैनानै दंमोन आं मानसिफोर गाननायखौ नुनानै नै लोगोफोर आङो दा न' मोनफैबाय नै लानानै फैबाय आङो गय सय सब लाबोखाजोब्बाय गनफोरखौ बेनिफ्राय आङो दा दुगैनानै खनसे दुगैबावनानै आङो मन्दिरखौ मावनोसै बेनिफ्राय बेखौ लगायनोसै नोंथांमोनाबो नायलांदो थुदो लोगोफोर नै आङो दा काति गासा सावनो थाखाय रेडि खालामनानै लानोसै आङो दा मन्दिरखौ मावग्रोनानै लानोसै नोंथांमोना नायलांदो मन्दिरखौ साफा लिरग्रोना लानोसै बेखौ आङो सुनानै लानोसै गासिबखौबो मोनाबाय लोगोफोर खोमसि जाहांबाय बिसारा मोजां फैयाबो जानो हागौ अब्लाबो नायलांदो लोगोफोर आं दा बेखौ सुनानै लाजोबनोसै साफायै थालिरखौ नालाय आथा बोरैबा नुदों दा लोगोफोर आङो बिबारखौ खानानै लाहैनोसै मोनाबाय लोगोफोर मोजाङै नुवाबो जानो हागौ स्रा नुनाय नंला मोनाबाय नै लोगोफोर आङो दा लामायाव
गनखौ थुहैनानै लानोसै एसे लिरस्र'नानै फैदो नावारै नोंसोर सानैखौ जना सानैखौ बेखौ लोगोफोर लामायाव थुहैनोसै नै लोगोफोर नै मोनसेखौ बारियावहाय थुनोसै जाबाय दा खुलुमहैनोसै आङो नोंथांमोनाबो नायलांदो लोगोफोर दिनैनि काति गासा सावनायनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर बाय बाय खुलुमबाय